हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और झकास चैनल में। सो गाइस गोबां चैनल बनाय थाबाय। सो गुड मॉर्निंग टू एवरीवन। बाय दोनैनि ब्लॉगा स्टार्ट जादों सिंगा बीबीसी अफिसनिफ्राय आरो ओमफ्राय बेयाव हायनायनि जाहोना दिनै मोनसेयानो दिनै बीबीसी क्वेरनि इन्टारभिउ दङ लोगोसे दामग्राफोरनि। ओमफ्राय बेयाव लिस्टखौ सिथाबना होदों। टोटेल पार्टिसिपेन्ट्सफोरा दङ माने इन्टारभिउ होगोना 43 जन दामग्रादो लाबोदों ओमफ्राय गायग्राफोरा गासै 29 जन। ओमफ्राय किसुमान मानसिफोरा हायबाय, दायो इन्टारभिउ जाजेनबाय सासे, ओमफ्राय दायो बाकिफोरा इयाव रुमावहा नेगासिनो आरो नै बे जाबाय अफिस। गोसोखांदो आंबो गोदोआव बिदिनो इन्टारभिउ होफैनाय, ओमफ्राय दिनै गामिनि सासे मानसिखौ लाना हायदो आरो बेयाव इन्टारभिउ होनो। नायनोसै स' नायलांबाय था गाइसमोन, आं देखायगासिनो इन्टारभिउखौ। ओमफ्राय नै बेयाव इन्टारभिउ होग्राफोरा जना दङ आरो ना बे रुमाव होनबा इन्टारभिउ होगोन लासिं सिंलि बोराय रायलि हरबाय आंखौबो दामनायाव इन्टारभिउ होगोन आरो किसुमान सिनियर्सफोरा हायगासिनो बोराय बोरायफोरा होनो गारनो। ओमफ्राय दायो सानै ना मा सानै थांबाय दां जगासिनो नेगासिनो गावबा गाव टार्नखौ। गासैहाबो गोसोआव माने धुप धुप दायो मा कुइसन सोंगोन, इमेया मा होगोन दामनाय नोंल'खासो बेसा होखा बेयावहा नै गासैबो जना दंजोबा होनना। ओमफ्राय सानै होखांबाय। फंबाया इन्टारभिउ होनो हायबाय आरो ना माइन नांखो दुखु पात्ता मोनासिनो उल्टा पुल्टा सोंबायनो ताल सोंनाय ओमफ्राय कर्टआव खारनो होनाय आरो ना हायासैनो दुखु नांबाय जोंहा फंबाया। जेबो नङा रिजाल्टआव ओंखाराखैथ' दाबो ना नेबाय था आरो बाकिफ्रा नेगासिनो होनो ओइथिबो दोङो गासिबो। मिसपा इन्टारभिउ नायनो मिसपा इदि नायलाय बाहाय नायलाय मिसपा नामा मा नाम्बाराव दोङोलै 10 नाम्बाराव दोङो नै। ओमफ्राय दायो मिसपाया इन्टारभिउ नायदो आरो ना दे होदो जेबो नङा मानो हो नोंसोरखौ लायाबो जानो हानाय ना गिसोदो मिसपाया नायलाय। फंबाया नेक्स्टआव दोङो आरो ना मा नाम मोनलाय हा इउएनसान दैमारि। ओमफ्राय गामिया मासकुटिनि दा माइदि नांदो दायो होनो थांगोन गिनाङा आरो ना पुरा कनफिडेन्सआव होबानो जाबाय। गिबाला बाराद्राय माबा जायो ना आरामसे अल दा बेस्ट ना सेलेक्ट जागोन दे सिन्था खालामनाङा। ओमफ्राय बाकिफोराबो निस्सय धोब धोब दोङो बाहाय गोसोआव गिनाय। बे बोरायनानै हायबाय थायोलै मानो ओइ बीबीसीखौ नायना नायाखै नायलाय मा जाना हायबाय थायो बियो। खाम सिफुं दामनायाबो प्लेटावसो खारो बिनिया तालावनो नाङा होमबाबो इन्टारभिउ नायदो सिगांनि मेम्बारफोरनिया गासिबो फ्लेटसो जाजोबो आरो बि सासे नै नायना टुक्राझार नुखायो बाहाय आं हरदों आं माबा मोनसे नायलायनो होगोन खिन्थु इन्टारभिउ होनो हायनो जेबो रेडि गैया। मानो रेडि नांगौनो गायनो हाबानो जाबाय दा जेबो गैया र' आरो देखायगासिनो बिथां फंबाया जोबना हायबाय खुसि आरो ना हाबायनो मोजाङैनो ना मोजां ना। स' इसोरा अनोबा नेक्स्ट बीबीसी क्वेराव बिथांखौ नुसिगोन। बिथाङा मोजाङैनो हाबाय। स' बिथाङा मोजाङैनो खनना हायबाय लोगोसे कुइसनफोरखौबो हाना हायबाय आरो ना। स' अल दा बेस्ट थाबाय ना रिजाल्टनि गानै वेटिं खालामदों ना आरो बाकिफोरा नेगासिनो दाबो होनो मोनाखै नै एथिं उनाव दोङो। बाय रायजोफोर बुरै मानसिफोर बिदि हायनाङा आरो नोंसोरखौ नुबाला बाहाय नै जया इन्टारभिउ होगोन होआ मानो होआ बेखौथ' लाखागोननो मेहेकालाय खारखुमागोन दे मोनखागोन दे नोंसोरो मार्जिनो जोब्बाय आरो ना माइद नांखो दे हाबाय ना हायासै हा जागोन नोंसिनिया बारा मानसि गैखाया कुइसनफोरखौ हाजोबदों माथो। ओमफ्राय गायनाया दे मा गित गायनाय हाथरखि जेरै जोङो ओमफ्राय बाकिफोरा नेगासिनो बिथिं। मा गामिनि नोङो देवलगुरिनि नामा खोनायाखै जुरि। ओमफ्राय नोंलाय नोङो मा गामिनि दाला गामिनि मा नाम नाहा मा नाम जुरि सानै माथो नाहालाय नाहा दाला गामिनि। ओमफ्राय नोङो माहानिमोन
बैयावलनि नामा इन्दु खाख्लारिया ओमफ्राय जाहैथिं इसोरो होखांजोब्बाय आरोना ओमफ्राय इसोरो दायो नेगासिनो होनो गारने खम नङा बहुद माने बारे बाहाय टाफ खालामदो आरो ओमफ्राय जाहा बिदि बोराय मेम्बार्सफोरा दोङो मा लांनो हाय नोंसोरो नै बियो गिदों दाबायदियाव बिखौ माबा खालामनांगौ फेल खालामना नांगौ आरो ना इन्टारभिउ होनो नायदो नै रायजोफोर नायदो जाहा प्रसेना मोनफैबाय आरो ना नै प्रसेन इन्टारभिउ होगोन होगोन ना होआ बिहा नामा फार्स्टआव नोङो 1 नाम्बार ओमफ्राय लास्टआव देलाय बास दे नों मोनखागोन दे प्रसेन नोंनिखौ माबायाव दिगानो सर्ट लिस्ट थिगानो मा डायलग होलायनायसै बिहा डिम्पला माबावसै आरो ना मेगन खाथियाव नुवाखै नै रेडि इसोरो इन्टारभिउ होनो थाखाय नेबाय थादों जाहा फुरा रेडि नुवाखै सेस्था खालामदो जोबाखै आरो ना दासो 12 जनफोर जोबदो आरो कमे 43 बा बहुद दंख' कमे 30 जनसोआनो दंख' मास्टरफोरा नै स्टुडेन्टखौ फोरोंबाय थादो आरो ना बिथिं सिफुं फोरोंदो बिथिं सेरजा फोरोंबाय थादो नै अके पुरा 2 3 go Gaya usah dengar. Ini sari gaya dengar. Warrior. जों दायो ओंखारबोबाय बिनिफ्राय ओमफ्राय दोंखौ दासो 15 जन थांदो आरो कमियो 20 जनसोआनो दोंखौ माने टाइमाबो 2टा 2:30 जाबाय 2:20 ओमफ्राय दाबो लागासिनो BBC कुवेर नोंथांमोना नुनो मोनगोन गोदान मेम्बार्सफोर जायफोरा BBC कुवेराव खनगोन बे बोसोरनिफ्रायनो बेयाव सेलेक्ट जानायाबो हादारन नङा माने इन्टारभिउ होनाङो गासैबो इसोरनि इच्छा बायदिसो सानना नायलाय पुरा BBCआव एसेबां मण्डलि दङ बिनिफ्राय गोबां मानसिफोर हायो दिनै 49 जन दंफाय बिनि गेजेराव बिसोरो लागोन 20 जन बा 29 जनानो थालांफिनगोन स' बिसोरनि गेजेराव सेलेक्ट जानायाबो इसोरासो सायख'यो इसोरा लिङो ना गासै बिसोरनि थाखायसो जायफ्रा हायनो सानदों नेक्स्ट बोसोरफोराव इयुनावहा बोसोरथामनि उनावहा मोनसे टार्म्स थायो बोसोरथामनि उनाव खनसे जाबावगोन बेयाव हायनो हागोन ओमफ्राय दिनैनि कारणे दायो लाबाय थादो ओमफ्राय 20 जन लाबाला किसुमान जायफ्रा मोना दुखु मोननांला आरो गासैबो इसोरनि इच्छा बायदिसो स' जों दायो बिनिफ्राय थांसै नै गारि गाखोबाय स' थेंक इउ फर वाचिं द ब्लग टिल दि एन्ड ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दायो जोङो हरसिंगा जानानै रिजाल्ट लानानै न'आव थांफिनसै बाय बाय